नै दायो जोङो रबट नायनो थाखाय जोङो सिङाव हाबफैलायबाय। ओइ नै रबटआ जा मोजांखा, सानि भिउफोरानो जोबोद समायना। आं नैबे जायगाखौ जोबोद मोजां नुनानै दसे फट' लाखांबाय आरो जोङो नैबे गोजौआव फैलायबाय। नैबेफोरो आखाइजों बानायनाय रबट गोजा, आखाइ। डिस्को नहीं रखा है। दा जोङो नै गोजौआव रबट नायखांनानै जों दा गाहायाव थांलायनोसै। गाहायावबो मोनसे नायहैलायनोसै जोङो होबाय। दा जोङो सौफैबायानो नै गाहायाव। दा जोङो बेयाव मा नुयो बेखौ नायनोसैलाय। स' लोगोफोर, नोंसोरो नायलांफाबाय थादो आंजों लोगोसे। थौदो नोंसोरो आंजों लोगोसे। आङो मानसिफोरखौ ओरै साइडखै फैजोबनाय नुनानै आंबो फैफाबाय बिसोरजों। फैफानानै दा नुबाय रबट मोसानाय। नै बेयो रबट केमेरा, जा मोजांखा रबटजों बानायनाय। जोबोद मोजां मोजां दङ नैफोरबो मोनसे मोनसे सब बानायजोबनाय दङ। सब रबटनि गोजा बेफोरो। मा होनोथाय आं मोजां मिन्थिया नामफोरखौ। जोबोद नायनो गोनां दंबावोमोन, नाथाय नायजोबनो हादिया। नैफोरबो सब रबट गोजा बानायजोबनानै दोननाय। बेफोरो सब सालु जाजोबगौमोन 4टायाव, नाथाय जोङो 4टासिम जों थानोनो हादिया। आरो दा नै फैनानै जोङो मोनसे नुफैलायबाय, मानसिखौ अपारेशन बानायग्रा मेचिन। मानसिखौ इफोरबायदि बानायो होननानै बेयाव साजायनानै दोनदों, नाथाय बेयो अरिजिनेल मानसि नङा, नकलिसो। बे मेचिनजों इफोरबायदि सिकित्सा लायो बेनि रबट। आरो नैबेथिंजाय फैलायबाय, बेफोरबो रबट गोजा। बेफोरो सब सालु जाजोबगौमोन, नाथाय जोङो बेखौ नायबोनो हादिया टाइम थैनि थाखाय। जोङो थाब बिदिनो मोनला मोनसे भिडिअ लानानै जों फैफिननांगौ जाबाय। जोबोद मोजां मोजां दङ नैबेबो रबट गोजा सब रबट गोजा, जोबोद मोजां मोजां। नैबेयावबो फिसा फिसा दङ रबट। मा होनोथाय आं मोजां मिथिया। सब रबट गोजानो, इफोरबो फिसा।